मोसायोना मोसाया नोंलाय आं मोसाया हा आं मोसाया आं हगारखा हाया आदसा सार बे न'खराव मानि थाखाय थुबुर जादों नोंथाङा एसे फोरमायना होनो हागोन नामा खुलुमबाय बे थुबुर जानायनि जाहोनखौ फोरमायनायनि सिगां आङो नोंथांनि इउटुबनि गेजेरजों नोंथांखौ खुलुमग्रोयो दानिया आं बेखौनो सानबाय मानि बेवहाय मोननै हाबाफारि दङमोन मोनसेया जाबाय बे न'खरनि सासे फिसालानि जोनोम सान फालिनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ फालिनाय जादों बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौनो बर'दिन होननानै बुङो आरो दा जोङो बर'दिनखौ गेदेर सान होननानै जोङो फालिनाय जायो बेनिखायनो जोङो दिनै बे बिथांनि न'खराव गेदेर सान हिसाबै इसोरनि सासेल' फिसाला जिसु बिनि मुङा बेनिखायनो जोङो बे जिसुनि जोनोम सानखौ दिनैसिम फालिनाय जादों आदसा बर'दिनाथ' 25 तारिखसिमल'मोन दा मानि थाखाय बे न'खराव दासिमाव जथुमा जागासिनो दङ नोंथाङा एसे फोरमायना होनो हाबावगोन नामा हागोन बर'दिन साना एकदम मेजर हिसाबै 25 तारिख नंगौ डिसेम्बरनि 25 तारिख नाथाय जोंनि गामिया 54 न'खर दङ 54 न'खर दङ बे 54 न'खरखौ जोङो 25 तारिख सानसेल'आव जों फोजोबनो हाया बेनिखायनो जोङो दिनैजों 25, 26, 27, 28 सानब्रै जाबाय ब्रैथि हराव आगान सुरबाय दिनै फोजोबनो थांखि लादों बेनिखायनो जोङो बे बर'दिननि नामखौ न'खरफ्रोमावबो जिसु सारि जानाय सानखौ गेदेमा होननानै जोङो गोसोखाङो आरो न'खरफ्रोमावबो जोङो बिनि नामखौ जोङो फोसावो आरो न'खरफ्रोमनि गासै जिउमानि थाखाय आरज गाबनानै होनो थाखाय जोङो रायजोयैनो न'खरफ्रोमावबो गिदिंनाय जायो बेनिखायनो 25 तारिख 26 तारिख 27 तारिख दिनै 28 तारिख जोङो ब्रैथि हराव आगान सुरबाय अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ 25 तारिख बर'दिना 25 तारिखल' नाथाय दिनै 28 तारिख बिनि फिननायानो जाबाय गोबां न'खरफोर दंमोन बेनिखायनो दिनैसिमावसो फोजोबनो हागोन बेखिनि आदसा बे न'खरखौ नागारनानै आरो गुबुन दाबसे न'खर जायगायाव थांबावगोन नामा थांबावगोन माने दासो न'खरनि हाबजेननाय जादों 15-16 न'खरसो दंबावो दा खाजि जाखांबाय थांनो नागिरदों आरो दा आङो बेजों लोगोसे माबाफोर सोंबावनांगौ दं नामा होननानै आङो नोंथांनियाव खावलायबावो बे दानि बे रंजानाय बाजानायखौथ' बहुद संसारनि मानसिफ्रानो सिबियो बिसोरो नोंगौ ख्रिस्ट'खौ मोनबाय होननानै बाख्नायो नामा नोंथांनाव आं बेखौबो सोंनो सानो नंगौ माने जोङो रंजानाय बाजानाय इसोरनि नामखौ लानानै बाख्नायनाय बेनो जाबाय खुसिजों माने माबोरै खुसि होननानै बुङोब्ला माने गोदो मानसि माहारिया जिसु सारि जानायनि सिगां मोनसेबो आयेन गैयामोननो बे आयेन गैयैखाय मानसिफ्रा गावबा गाव गोसो बायदियै गाज्रि खामानि मावनानै पापाव गोदोलांजोब्बायमोननो गोबां जायगाफ्राव धोरोम गैलामोननो इसोर होननाय गैलामोननो इसोरनि नामानो गोसोखांलामोननो गावबा गाव साफ्रोमबो गोसो बायदि गाज्रि ना मोजां बेखौ बुजियालासे गोबां इनाय अनागारि खामानि मावनानै मानसिफ्रा थैनायनि लामायाव थांजोब्बायमोननो दा बे थैनायनि लामायाव थांजोबनायखाय इसोरा मोनसे प्लान खालामबाय गाव मोनसे मा होनो बिदिखौ प्लान लादों बे प्लानानो जाहैबाय गावनि सासे फिसाखौ गावनि जिउखौनो मोनसे फिसा महरै संसाराव थिनहरदों आरो बे इसोरनि फिसाखौनो जिसु होननानै बुङो आरो बे जिसुआ जोनोम जाफैनायनि उनाव देरै लावै बे जिसुआ मानि थाखाय जोनोम जाफैखो बेखौ फोरमायलाङो आरो बे जाहोनानो जाबाय जिसुखौ जायानो सिबिगोन जिसुखौ जायानो खुलुमगोन जिसुनि धोरोमखौ जायानो लागोन बिसोरनि जिउआनो आद्रि जानाय नङानो बिसोरो गासै रोखोमनि गोरोन्थिफोरखौ निमाहा मोनगोननो आरो बिसोरो सोरगोआव जायगा मोनगोननो बेबायदिनो गासै रोखोमनि गोरोन्थिफोरखौ निमाहा मोननायखाय गासै रोखोमनि पापखौ निमाहा होजानायखाय आरो निमाहा होजानायनि उनाव सोरगोआव थांनो लामा मोननायखाय जों साफ्रोमबो जिसुनि धोरोमाव थानाय साफ्रोमबो सुबुंफ्रा खुसिजों रंजा बाजा दिनैसिम फालिबाय थायो बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'आ फैनानै जिउनि बासायनायखौ होनायखाय जों साफ्रोमबो खुसिजों रंजा बाजा फालिबाय थायो अब्ला आङो बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय गुबुन न'खराव थांबावनोसै खुलुमबाय नोंथांखौ बे इसोरनि बाथ्राखौ फोरमायना होनायनि थाखाय जोबोद साबायखर बावो दायो जोंबो गुबुन दाबसे जायगायाव जोंबो आवगायफानो आवगायनो जों लामा लाबाय दा गुबुन दाबसे जायगायाव जों आवगायनो नोंथांमोना दा गुबुन दाबसे जायगानि न'खरफोरखौबो नायलांदों दा जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि थुबुर जानानै जमा जानानै दा बिदि दं आरोना स' लोगोफोर भिडिअफोरखौ नायलांगोन होनना आसा खालामदों बे बर'दिननि नामै जै जिसु Thank you.
लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबथानि समाव आरो रंजानाय बाजानायनि जोबथानि समाव नोंथांमोन बयखौबो साबायखर बावनानै आंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जोङो दा नै ओरैजाय जानो बयबो जिरायबाय लाइननो दायो आरो माइनि खोमसिनि समाव आरोना खोमसिनि समावखाय केमेराया साथायनो गोब्राब जाबाय आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअबा एसेनोसै नोंथांमोन बयखौबो साबायखर बावनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै जिसु ख्रिस्ट'नि मुङै